खुलुमबाय सुबुंसिरि रादाबनि गासिबो नायगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो खुलुमग्रोनानै जासिबाय आरो लोगोसे जोङो दायो दंफैयो लखिमपुर हालामनि सिङाव थानाय बगि नदीनि नैबे सिङिदलनि बर' गामियाव दा जोङो सासे जोंनिनो बगि नदী हालामनिनो सासे बावैसो 2021 मायथाइयाव जिथु टेट आनजाद होनानै उथ्रिसार जानो हानाय फंबाय सकिन गयारिनि न'आव जों दंफैयो दायो फंबायजों जोङो दान्दिसे मोगा-मोगि लानो नागिरदों दायो फंबायनिफ्राय मोननैसो गावनि फरायनायनि सोमोन्दै जों सोंनो नागिरदों आरो जोङो फारि फारसेनिफ्राय मिथिनो नागिरदों गिबियावनो फंबायखौ जोंनि सुबुंसिरि रादाबनिफ्राय खुलुमग्रोबाय गिबियावनो फंबायनि थं आरो मुंखौ होग्रोनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय सुबुंसिरि रादाब बुथुमगिरिनिसिम आंनि सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। आंनि नामा सकिन गयारी, आं सिङिदल गामिनि बगि नदী लखिमपुर। ओरैनो फंबाया 2021 मायथाइयाव जितु टेट आनजादखौ होनानै उथ्रिसार जानो हादों दा बेवहाय माबायदि फरायनानै एबा बेसेबां घन्टा फरायनानै फंबाया उथ्रिसार जानो हादों? आंथ' टेट होनायनि फरायनाय बिदि रुटिन एख' बानायाखैमोन। आं गोसो जाबानो फरायोमोन। फरायदोंमोन आं जेब्लानिसिम टेट जागोन होननानै मिथिदोंमोन। ओमफ्राय बेनि गेजेरावनो कचिंबो लानाय जादोंमोन। बे कचिंआवबो आं बिराद मोननैसो माने मिथियै बुजियैफोरखौ मिथिनो हादों। साबायखर आं बे कचिं होनायनि थाखायबो। बे कचिंखौ सोरनिफ्राय होनाय जादोंमोन बा बबेयाव होनाय जादोंमोन? बे कचिंआ जोंनिनो अट'नमास काउन्सिलनि चेयारमेन सार बिनो कचिंखौ बानायना होनाय जादोंमोन जोंनो। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय बेनो कचिंखौ बानायना होनाय जादोंमोन आरो बेयाव फोरोंगिरि लाबोनानै बिसोर फोरोंगिरिनिसिमबो साबायखर। बिथांमोनाबो जोंनो गावसोरनि मोजां माने मोनसे फोरोंनानै आं बिसोरनि फोरोंनायावनो एसे उथ्रिनो हानाय बायदि मोनदों आं गोसोआव बे टेट आनजादाव। ओरैनो साबैसे होदोंमोन बे कचिंखौ साबैसेसो लादोंमोन ओरैनो? जों बे कचिंखौ लादोंमोन 7-8 जन लादोंमोन नामा? 7-8 जन। आरो साबैसेया पास जाखो टेट आनजाद उथ्रिसार जानो हाखो? बिनि गेजेराव आंल' जानाय बे कचिंनिफ्राय आंल' जादों मिथिनो मोनदों आङो। ओरैनो पारसेन्ट बेसेसो मोननाय? आं बेयाव पारसेन्टआ आंना 80 माने पारसेन्ट नङा बेयो टटेल मार्कआ 87 जादों। पारसेन्टआ 57 दाख्लि रिइभेलुसन मोनसे जानानै थांबाय 86 मोन, 86आव 57% आंना। ओमफ्राय दा 57 एसे माबा मोनसे सामथिं जाहैनो हागौ पारसेन्ट। दासिम फंबाया बबावबा एप्लाइ खालामबाय नामा? हमना ला जोंनि डिस्ट्रिक्टआव हमना ला फोरोंगिरिनि थाखाय जिथु पस्टफोर दङ बे पस्टफोराव ओरैनो बबे जिल्लायाव एप्लाइ खालामदों बेखौ एसे फोरमायनो। जोंनि बर' मिडियामनिफ्रायथ' बिदि माने पस्टखौ बुंनो थाङोब्ला मोनथाम डिस्ट्रिक्टआवल' एसे गोजौआव दं माने
बे जाहैबाय धेमाजि डिस्ट्रिक्टआव मोनसे एसे गोबां पस्ट दं आरो गवालपारा बरपेटा बे मोनथामाव एसे गोबां पस्ट दं बाखि आरो मोनथाम डिस्ट्रिक्ट दंबावो बेयावथ' मोननै मोनथाम बिदि पस्ट दं आं एप्लाइ खालामनाया बे मोनथामावनो खालामबाय मा होनो धेमाजि गवालपारा आरो बरपेटा बे मोनथामावनो खालामबायमोन आं एलपि लेभेलाव साबायखर थाबाय दायो फंबायनिफ्राय मिथिनो नागिरदों जे फंबाया ओरैनो उन्दैनिफ्रायनो मा बिजोंजों फरायदोंमोन आरो बबे फरायसालियाव फरायनानै दिनै नैबे थासारिसिम सफैनाय आङो जोंनि सिङिदल' बर' गुदि फरायसालिनिफ्रायनो फरायनानै बहिनदि हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायनानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिनानै हायार सेकेन्डारिखौ सुबुनसिरि कलेजनिफ्राय उथ्रिनाय जादोंमोन ओरैनो डिग्रि लेभेल आं डिग्रिखौ आं दाबो रानिंआव दं रानिंआव दं मा सेमिस्टार ओरैनो आं बिकम दा थार्ड सेमिस्टाराव दङ थिगानो दं ओरैनो फंबायनि एमआ मा दङ जेनेबा इयुनाव फोरोंगिरिल' जाहैनाय बा माबा मोनसे सिभिल सार्भिस मावनाय बिदि माबा मोनसे थांखि दं नामा आंनि एमआथ' दा फोरोंगिरियानो जाहैबाय जुदि आङो मोजाङै जुदि दा टेट पास जानानै जुदि फोरोंगिरियाव जइन जानो हाबाथाय आं बिनिख्रुइ आरो बांसिन माने गोजौ फोरोंगिरियाव थांनो नाजागोन आरो आं जेसे हायो बर'नि माने बर' हारिनि समाजखौ सिबिलांनो सानो साबायखर थाबाय जिहेथु बे फरायनायाव फंबायखौ ओरैनो सोर मदद खालामनाय माखासे मदद खालामदोंमोन न'खरनिफ्राय हमना आइ आफा बा बिदिनो गामिनिफ्राय बा बिदिनो सोरबा भाइ बाहागिनिफ्राय बेफोरबायदि मदद खालामदोंमोन नामा आं बे आनजाद होनायाव आं गिबियावनो बुंनांगोन आंनि जोनोमगिरि बिमाखौ बिदिनो आंखौ मोजाङै माने बुंस' हाया आं बिराद केयार खालामनानै आंखौ फरायनायाव हेफाजाब होदोंमोन आं मोनसे मोननै जोंहाथ' मा होनो खामानि मावग्राबो माने न'खराव जों आइ आं दा हमना ला सानैल' दङ बिदायाबो न'आव थानो मोना जै दं बुंनो थाङोबा आइयानो आंखौ बांसिन हेफाजाब होदों फरायनाय होननो थांबा आरो थिगानो दङ दायो जोङो फंबायनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिबाय आरो जोङो फंबायनिनो बिमा ओरैनो मादैनिफ्राय जों मोननैसो खोथा मिथिनो नागिरदों ओरैनो बे फरायनाय बा नैबे सकिन फंबाया फरायनायाव ओरैनो बिमा हिसाबै मादैया न'खरनि गारजेन हिसाबै माबायदि मदद बा माबायदि हेल्प खालामदोंमोन बिनि सायाव फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय बेबायदि माखासे बिनि फरायनायफ्राव हयथ' मालाबा एडमिसन लानो टाइमाव हयथ' फैसा पाति गैयामोन आंथ' दा फिसाखौ फरायहोदो जेनेबा दा फरायहोनायाव फैसा थाखा गैयाबो जामारो जानायालाय बिदिनो मालाबा एमाव देयो मालाबा बिदिनो माइफोर सेरनानै फानो बिदिनो लासै लासै मालाबा हाबा हरो हायाबा आरो सम नेनाङो बिदि जादों आरो दा बेनिखायनो आङो बे फिसाखौ मोजां जाजानो लुबैदों आरो दायो नोंथाङा बे समाव दिनै बे थाखोसिम नोंथाङा उथ्रिनो हाबाय नोंथांनि बायदिनो नोंथांनि साखाथि बाखाथिनि एबा गामिनि नोंथांमोननि
लाइमोन सेंग्रा एबा सिख्लाफोर दङ। दा नोंथांबायदि जानो थाखाय माबायदि मावनानै बिथांमोना नोंथांनि बायदि थाखोसिम उथ्रिसार जानो हागोन होननानै नोंथाङा सानो? बिथांमोननि सायाव मा बुंगोन दा? बुंनो थाङोब्ला जोंनि गामियावबो फरायफुनाय बिराद उजिफुनाय लाइमोनफोर दङ। जेरै मा होनो बिसोरबायदि फरायसाफोरनो दा गाइड नांगौ। मोजां मोनसे लाइनाव थांनो थाखाय बा मोजां मोनसे एग्जाम उथ्रिसारनो थाखाय बिसोरनो हाजासे गाइड नांगौ। जुदि गामिनिफ्राय बेबायदिनो सासे सानै टेट पास जानानै बा माबा मोनसे जबाव उथ्रिसारनानै बेबायदि गाइड होलांनो हाबाथाय जानो हागौ बिसोरबो लाइमोनफोराबो मोजां मोनसे थासारियाव मोजां मोनसे कम्पिटिटिभ एग्जामफोराव उथ्रिसारलांनो हागोन। बेबायदिनो आंबो जुदि आंथ' दा मा बुंनो आं गावखौनो मिथिया जे आं एबार टेट उथ्रिसारनानैबो जबनि थाखाय जे साख्रिनि थाखाय मोनगोन ना मोना, जब मोनगोन ना मोना। जुदि आंनि जबा जुदि जानानै थाङो, आं बेबायदि लाइमोनफोरखौ जिमान हायो एसे नायगोन होननानै आं सानो आरो। आरो दा नोंथांनि सिमाङा सासे फोरोंगिरि जानाय सिमां। दा जिहेथु जोंनि खायफा गामियाव जोङो नुनो मोनो फोरोंगिरिफोरा थि समाव स्कुल थाङो एबा थि समाव थांनानै फरायसाफोरखौ क्लास खालामै जों नुनो मोनो। बे बेलायाव नोंथांनि नोजोराव माबायदि नुयो फोरोंगिरिफोरनि सायाव नोजोरा? आंबो नुयो बेबायदि गुदि फोरोंगिरिनि फ्राय फोरोंगिरिफोरा माने रेगुलार स्कुलाव एटेन्ड जायैखो। बेबायदि जेनेबा बेबायदि टिचारफोरनि सायाव आंबो एसे एनै माने दुखु मोनो। जानो हागौ आंनि बेबायदि जुदि फोरोंगिरि जायोबा आं आंनि खामानिखौ मोजाङैनो मावलांगोन। नैबे फरायनाय समाव नोंथाङा जिहेथु फरायनाय, बे फरायनायाव माखासे खैदां खैफोदबो मोनबोदों। दा हमना ला मालाबा ओंखाम रसाबो नांनानै फरायसालियाव थांनांगौबो जाहैदों। दा बेफोरखौ नायोब्ला इयुननि जिथु जाखांबोनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ ओरैनो बे बिथिङाव मा बुंनो सानो? जेनेबा हमना ला ओंखाम रसा नांनानैबो जे सासे मानसिया सासे फरायसाया जे नैबे टेट उथ्रिसार जानो हानाय माखासे गावनि रोंगौथिजों बे बेलायाव मा बुंनो सानो? आंनि फरायनाय जिथु आंनि थासारिमोन, आं बेबायदि गोसोआवबो बारा गैया। बेबायदि जानो लोंनो मोनि थाखाय स्कुलाव थांनो मोनि। आं हाजासे माने मोनदो बिमा बिफानिफ्राय। ओरैनो जोंथ' न'खरनि थासारिखौ नुदों। दा जेरैबायदि बिमा आरो नों सकिन गयारि हिसाबै नों थाबाय। दा सानैल' न'खराव दङ। दा बे सानैजोंनो नोंसोरो दा दिनै खौसेयै जानानै जयैनो न'खराव दङ। दा बेवहाय गारजेन हिसाबैथ' बिमाया थाबाय।
दा नोंखौ सिगांनिफ्रायनो जेरैबायदि फोरोंबोनाय गेदेर गोलाव खालामबोनाय बिदि खालामनानै नैबे थासारिसिम सफैबाय। बेवहाय नोङो जेनेबा नोंनि जोनोमगिरि बिमाखौ ओरैनो माबायदि ओरैनो जेनेबा आंनि सोंनाया नैबे जे जोनोमगिरि बिमाया नोंजों अराय सम थाथाबनानै जाहाथे नोंनि खामानियाव मदद होलांगोन बेखौथ' खालामखागोन आरो बेवहाय फिउचाराव नोङो माबायदि थासारिजों नैबे गामिनि जिहेथु बिमा माहारिखौ माबा मोनसे खावलायनो सानो नामा? आं बेखौनो बुंगोन जे जोंनि बर' बिमाफोरा फरायसाफोरनि सायाव उन्दै फरायसाफोरनि सायाव बारा केयार खालामनो नागिरा। जेनेबा फरायसालिनि दैथायहरनाय, फरायसालियाव थिनहरनाय, गुबुन हारिनि बिमाफोरखौ नुबाथाय एसे जोंनि बर' बिमाफोराबो बिदि जानायबा मोजां जागौमोन सानो। गुबुन हारिनि जेरै आसामिसफोरनि बिमा बिफाफोरा थांफा फैफा फिसाजोफोरजों उन्दैनिफ्राय हमनानै टु गेदेर क्लास 10, 12हालागै बिसोर माने गाइड हिसाबै थायो। माने जोंनि बर'फोरा बिदि बर' बिफाफोरा बेबायदि गाइडआव माने नुनो मोना। बेबो जोंनि मोनसे माने फरायनायाव एसे खोलैनाय बायदि माने जेरैबायदि गथ'फोरा बिमा बिफानि गाइड लुगैयो बेबायदिखौ मोना। बेनि थाखायनो जोंनि इडुकेसन लानायाव एसे माने डेभेलपा खम जायो होननानै आं एसे सानो। बेखायनो जोंनि बिमा बिफाफोराबो एसे गथ'फोरखौ जाहाथे फरायनायफ्राव माने गाइड होयो, नायफा माफा खालामो। बेखौनो बुंबाय। साबायखर थाबाय। फंबायखौ खोनानानै मोनदों जे गुबुन प्राइभेट इंलिस मिडियामाव जिहेथु फोरोंगिरि हिसाबै मावगासिनो दं होननानै खोनादों। दा बेखौ फोरोंगिरि मावनानैबो फंबाया टेट आनजादखौ उथ्रिसार जानो हादों। बेवहाय माखासे बे फरायनाय बा आनजाद होनाय टाइमाव माखासे जेंना सोमजिदोंमोन नामा? बा बेफोरबायदि नंगौ, आङो दा मोनसे प्राइभेट स्कुल इंलिस मिडियामाव हाबनानै दङ। जोंनि टेट आनजादा लकडाउननि स्कुल बन्द' जानाय समावनो जादोंमोन। बे समावनो आङो हाजासे फरायनो एसे चान्स मोनदों। आङो जा हयथ' थानायमोनब्ला स्कुलाव जुदि रेगुलार कन्टिनिउ जाबाय थानायमोनब्ला आं इमान चान्स मोननाय नङामोनबो जानो हागौमोन। ओरैनो मा जायगायाव? आं जुनाय नेपालि बस्तियाव प्राइभेटाव लर्ड मेघालय हायार सेकेन्डारि स्कुलाव हाबनानै दं। थिग আছে, साबायखर थाबाय।